मानो आईपीएस अफिसारा आईपीएस साख्रिखौ नागारनानै राजनितिक दलावहाय हाबनो गोनां जाखो रायजोफोर? नोंथांमोनहा मिथिगौ नामा? निस्सय नोंथांमोनहा मिथिगौब्ला चेनेलाव कमेन्ट खालाम दाबाव। थ' रायजोफोर गिबियावनो खुलुमनाय थाबाय गासैखौबो। लोगोसे आरो नै फिन खनसेबाव सानफ्रामबोनि बायदि आंनि रिंहा बड' चेनेलनिफ्राय गासैखौबो आंनि चेनेलनि नायगिरि गासैखौबो आङो गोसो गोथारै बरायनानै लाबाय। नै लोगोफोर, आङो दिनैबो नोंथांमोननि थाखाय गोदान ब्लग लानानै फैलायबाय जे नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलां। भिडिअनिफ्राय दा ओंखार, भिडिअनिफ्राय जुदि नोंथाङा ओंखारब्ला भिडिअनि मेन जाथायखौ नोंथाङा मिथिनाय नङा। मानि सायाव आं टपिक लानानै फैदों भिडिअखौ नायजोबब्लासो नोंथाङा मिथिगोन। लोगोसे रायजोफोर चेनेलाव सोरबा गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। लोगोसे बै बेल आइकनखौ प्रेस खालामना अलाव होनानै लादो जे सानफ्रामबो आंनि भिडिअआ नोंथांनाव फार्स्ट हाबनाय बायदि आरो नोंथाङा फार्स्ट भिडिअखौ नुनाय बायदि। थ' रायजोफोर बिदिबा भिडिअआव थांदिनिथ'। आईपीएस अफिसार जोङो अल आसामल' नङा, अल इन्डिया होनना बुंब्लाबो जागोन खोमा। आईपीएस अफिसार जाय गावनि आईपीएस बिबानखौ नागारनानै, गावनि आईपीएस अफिसार जे साख्रिनि बिबानखौ नागारनानै रिजाइन होनानै राजनितिकआव हाबबाय। दायो बिहाराव दंहैयो, बिजेपिनि जानानै भट बिगासिनो दं। बिथाङा सोर? नोंथाङा निस्सय मिथिखाबाय, आरो मिथियाब्लाबो आङो थाम्बनेल आरो टाइटेलाव होखादों। नोंथाङा बेखौ नायनानैब्लाबो एसेब्लाबो बुजिखाबाय सोरनि सायाव सावरायगोन। रायजोफोर, जायखौ जोङो आनन्द मिश्रा होननानै बुङो। आनन्द मिश्रा होननानै बुङोबा गासिबो मिथिखागौ। थ' मानि थाखाय बिथाङा दिनैहाय इसिग्राब गिदिर जे आईपीएस अफिसार बे साख्रिखौ नागारनानै राजनितिकआव हाबखो? लोगोसे मोनसे कुइसना, नोंथांमोननि कुइसना बेनोबाव रायजोफोर, मा नोंथाङा गोबावसै आरो बे बुस्थुआ बैबारावहाय जे जन्मनि राभा होननाय सासे आइजो, बेबो पुलिसाव खामानि मावोमोन, आसाम पुलिसाव खामानि मावोमोन। बिथाङा जे गावथारजादोंना बुथारजादों, बिथांनि केसा दिनैसिमावबो सल्भ जायाखै। मा नोंथाङा बेखौ मिथियो नामा? मिथियोब्ला निस्सय नोंथाङा भिडिअनिफ्राय ओंखारनाय नङा होननानै आं सानदों। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलां। थ' बिनि सायावनो आङो टपिक लाबोदों रायजोफोर, एसेब्लाबो नायलांदो। जन्मनि राभा आईपीएस अफिसार आनन्द मिश्रा। खिन्थु केसा जन्मनि राभानिल' नङा रायजोफोर। दिनै आनन्द मिश्राया गावनि एसे गिदिर बिबानखौ नागारनानै राजनितिकआव बियो जइन जानो गोनांथि गैयामोन। नोंथाङा ससियेल मिडियायाव भाइराल जानाय खुब भिडिअ बेफोरखौ सिगांनि समावबो नुखादों, बुजिखाबाय जानो हागौ मानि जुनै दिनै आनन्द मिश्राया गावनि पदखौ नागारनानै जे राजनितिकआव जइन जानो गोनां जाखो। दिनै बेबादिनो आनन्द मिश्राया समाज फोसाबनायनि आईपीएस अफिसारनि खामानिखौ मावनानै बेयो अल आसाम समाज फोसाबनायनि मोनसे खामानि मावदोंमोन। खामानि मावनायाव दिनै बिनि खामानि मावनायाव गोबांथार हेंथा फैदों। गिदिर पलिटिकेल लिडार्सफोरनिफ्राय, राजनितिक लिडार्सफोरनिफ्राय, देश दैदेनगिरिफोरनिफ्राय, स्टेट दैदेनगिरिफोरनिफ्राय गोबांथार गिदिर जे आनन्द मिश्रानि सायाव आनन्द मिश्राया जे लामाजों थाबायदों बे लामाखौ बन्द' खालामना होदों। थ' दिनै आनन्द मिश्राया गाव सानबाय, गोबांथार गावनि मेगनाव जे जन्मनि राभा, दिनै जन्मनि राभाया आसाम पुलिसाव खामानि मावनायाव बेबो जे बुथारजाबाय। सोरजों बुथारजादों मिथिया, दिनैसिम बिनि केसा क्ल'ज जायाखै। दिनै जन्मनि राभानि केसखौ ए टु जेड आनन्द मिश्राया मोनथिजोबगौ। जन्मनि राभानि केसखौ आनन्द मिश्राया ए टु जेड मोनथिजोबगौ। आरो गोबांथार गिदिर केस बिनि मेगनावनो जे बन्द' खालामनानै दोननाय बे केसफोरखौ आनन्द मिश्राया दिनै गासैखौबो मिथिगौ। आनन्द मिश्रानि पावारा आईपीएसआव थानानै गासैखौबो सल्भ खालामनो हानाय जे बियो पावारखौ, बेनो जे पावार दंमोन आखायाव, आनन्द मिश्रानि आखायाव, बे पावारा थोजोबाखै। बेखायनो दिनैहाय आनन्द मिश्राया राजनितिकआव जइनिं जानो गोनां जाबाय। दिनै आनन्द मिश्राया दाखालिहाय रिजाइन होनानै, गावनि पदखौ रिजाइन होनानै दिनै बिहाराव दंहैयो, बिजेपिनि जानानै बियो भट बिगासिनो दं। बिजेपिनि जानानै भट बिगासिनो दं। नाथाय दिनै आनन्द मिश्राया जेब्ला बिजेपिनिफ्राय पावार मोनगोन, पलिटिकेल पावारखौ मोनगोन, अब्ला आनन्द मिश्राया आसामाव फैफिनगोन। बियो दिनै बिहाराव
इलेक्सन गेलेनो थांदों पलिटिकेल पावार मोननो थाखाय निस्सय बे नङा जे बे पलिटिकेल पावार मोननानै बिहाराव थागोन नाथाय दिनै आनान मिश्राया पलिटिकेल जेब्लानाखि गाव पावार मोनगोन अब्ला बियो आसामाव रिटार्न जाबोफिनगोन आरो गावनि मेगनाव गासैबो बन्द जानाय केस गावनि मेगनजों नुनाय केस जेसेबांनाखि बावहाय केसाव लेना देना दङ लोब्बा दङ नैबेसोरो माने बै समावहाय आनान मिश्राखौ मा होनो बिदिखौ नोंथांमोनहा मिथिखागौ मिथिबाय आनान मिश्रानाव आथिं हमनो गोनां जागोन आथिं हमब्लाबो माने गनाय नङै बेबस्था जागोन आरोखि बै समावहाय आनान मिश्राया दिनै पलिटिकेल पावारखौ बिनि थाखायनो माने गाव पलिटिकेल पावार मोननो थाखाय दिनै राजनितिकआव जयनिं जाबाय दिनै सासे आइपिएस अफिसार जानानै दिनै जन्मनि राभानि केसखौ बियो सल्भ खालामनो हायाखै सल्भ खालामनो हायोमोनब्लाबो दिनै बियो माने ससियेल मिडियायाव ओंखारनो हायाखै दिनै मिडियायाव बाथ्रा बुंनो हायाखै दिनै गोबांथार लिडारफोरा दैदेनगिरिफोरा बेखौ माने ससियेल मिडियायावहाय बाथ्रा बुंनो होआखै आरो बेल' नङा रायजोफोर माने बेनि मेगनाव गोबांथार गिदिर गिदिर जे केसफ्रा जों मोनथियै केसफ्रानो बेनि मेगनाव जे बन्द जानानै दं बेखौ माने बन्दी खालामनानै दोनदों दिनै आनान मिश्राया जे लामाजों थाबायदोंमोन गासैबो लिडारफोरा माने राजनितिक लिडार पलिटिकेल लिडार गासैबो माने बेखौ बे लामाजों थाबायनो होआखै बेनि जाहोनावनो दिनै आनान मिश्राया राजनितिकआव माने जगदान जानो गोनां जाबाय जे गावनो नांगौ पावारखौ मोननो थाखाय आरो जे पावारजों बियो जे केसफोरखौ गावनि मेगनाव नुनाय जे जेंनाफोरखौ सल्भ खालामनो थाखाय थ' रायजोफोर गुसुं भिडिअ क्लिप आं नोंथांमोननि थाखाय लाबोदों जे आनान मिश्रानि बिसयनो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोसे जोबथारनायाव भिडिअखौ मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामना गालां थ' दिनैनि गुसुं भिडिअआ बेनोमोन रायजोफोर नोंथांमोनहा जोबजासे नायबाय होननानै आं गोबांथार आसा खालामनाय थाबाय थ' बाय बाय थेंक इउ মিছলীয়া মানুহকনো কেনেকৈ সঁচা কথা ক'ব মিছলীয়া মানুহক মিছলীয়া কথাৰে ফুচলায়ে গুচি যাব লাগিব তো মই কাৰ কথা ক'বলৈ গৈ আছোঁ বন্ধু বান্ধৱীসকল আসাম পুলিচে চাই জোনমণি ৰাভাৰ সেই হত্যাকাণ্ডটো যেতিয়া হৈছিলে তেতিয়া এণ্ট্ৰি মাৰিছিলে আনন্দ মিশ্ৰ ছাৰ আৰু সেইখিনি সময়ত আমাৰ এই ডাঙৰ ডাঙৰ প্ৰশাসনৰ মানুহবিলাকে আনন্দ মিশ্ৰ ছাৰক মুখত তলা লগাব দিছিলে আৰু মানে কিয় তলা লগাব দিছিলে ভয় কৰিছিলে আমাৰ এই প্ৰশাসনৰ মানুহবিলাকে যে আনন্দ মিশ্ৰ ছাৰে চবখিনি উদঙাই দিব নেকি বুলি ভাবিছে মানে যে ডাঙৰ ডাঙৰ মানুহবিলাক আমাৰ এই কিছুমান আৰক্ষী বিষয়া সেই যে নকলখন জাল নোটৰ বেপাৰীসকলৰ লগত ওতঃপ্ৰোতভাৱে জড়িত হৈ আছে সেইখিনি উদঙাই দিব বুলি ভাবি আনন্দ মিশ্ৰ ছাৰক তলা লগাব দিছিলে আৰু জোনমণি ৰাভাৰ পুনৰ বিচাৰ কৰিবলৈ আনন্দ মিশ্ৰ ছাৰ এদিন নহয় এদিন আমাৰ অসমলৈ উভতি আহিব এই কথা জানেনে আনন্দ মিশ্ৰ ছাৰে আচলতে আমাৰ এই চৰকাৰখনৰ কথা গোটেইখিনি গম পাইছিলে তেওঁ সেইবাবে নিজৰ চাকৰি পদটো এৰি পেলাই তেওঁ ৰাজনীতি খেলিব গৈছিলে